खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद आरो बे माहारियारि आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय दिपेन बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्टनि माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाफोरनो फोरमायनानै होनांगौ। माखासे इम्पर्टेन्ट बाथ्राफोरखौ जेराव स्पेशली दिपेन बर' बिथाङा बे बाथ्राखौ फोरमायनानै हो जे बिटिआरआ गभर्नमेन्ट नामा। बिटिआरआथ' गभर्नमेन्ट नङा। बिटिएडिनि जायगायाव रिनेम खालायनानै मुंखौल' सोलायनानै बिटिएडि मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनानै लाना फैनाय जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। दिनै दिपेन बर' बिथाङा बेखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमाय, सैथो बाथ्राखौ फोरमायनानै हो। दिनै बेवहाय बिटिआर एग्रिमेन्ट दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद प्रमद बर'नि लिडिंआव बेवहाय मा लिरदों? कमप्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सलुसन। सोर अथरिटि होआ, सोर मोनथाय होआ? कमप्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सलुसन। बेबायदि फाइनाल सलुसन होननानै लिरनानै लाना फैनाय जादों गावसोरनि सिट पावारखौ लानो थाखायनो, गावसोरनि पकेटखौ रोजा खालामनो थाखायनो हाखु दाखु कमप्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सलुसन लिरनानै लाना फैनाय जाबाय दिनैयो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। आरो जाय एग्रिमेन्टखौ खालामनानै लाना फैदों बे एग्रिमेन्टआ बिएसि बिटिसि बे एकर्डनिफ्राय गोजौसिनावसो थानांगौमोन। मा खालामदों प्रमद बर' बिथांमोना? बे बिटिआर एग्रिमेन्टखौ बिटिसि एकर्डनि गेजेरजों जाखिनि संबिधानिक मोनथायफोरखौ मोनदोंमोन बैफोरखौ माने खोमानानै फाननानै लाना फैबाय। माबोरैहाय? गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ मोननो थाखायनो दिनै प्रमद बर' बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावनानै लाना फैनाय जाबाय। बेवहाय बिटिआर एग्रिमेन्टनि लिरनानै लाबोनाय बायदिहाय प्रमद बर' बिथांमोना कमप्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सलुसननि बाथ्राखौ जि लिरना लाबोबाय मानगोनां बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोर, बेवहाय बिसोर मा लिरना लाबोदों मिथिगौ ना? मा फोरमायो मिथिगौ ना? जे जोङो बे आसाम स्टेटनिफ्राय डिभाइड जाला। बे आसाम स्टेटआ जाखिनि बाउन्डारिखौ लानानै मोनसे आसाम स्टेट जादों बे बाउन्डारिखौ जोङो बोखावला। बे आसाम स्टेटआवनो मिलायनानै गोरोबनानै जों थानोसै। बे बाथ्राखौ दिनैयो लिरनानै रोखा लानानै फैनायखौ जों नुनो मोनदों। आरो बे बाथ्राया बेखौनो माने फोरमायदों जे कमप्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सलुसन टू देयर डिमांड्स व्हाइल कीपिंग इंटैक्ट द टेरिटोरियल इंटीग्रिटी ऑफ द स्टेट ऑफ आसाम। मानगोनां बुहुमनि साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबायमोन, बे आसाम स्टेटनि माबाखौ जों बोखावला, बेवहायनो जोङो गोरोबनानै जों थानोसै। अब्ला दिनैयो बेसेबांबा गोलाव समनिफ्राय जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो थांनानै हाजार बर' फिसाफ्रा दिनैयो थैलांबाय। हाजार बर' बिमा माहारिफ्रा दिनै जिनाहारि खालामजाबाय। हाजार बर' फिसाफ्रा दिनै जोबथेसालियाव थानांबाय आरो दिनैसिमबो जोबथेसालियाव थानो गोनां बाध्य जानानै फैदों। अनलि वान मोनसेल' रिजननि थाखाय, मोनसेल' जाहोननि थाखाय जोंनि बर' हारिनि सेपारेटिस्ट बड'लेण्डखौ आन्दोलन खालामनो थांनायाव, जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो थांनायाव बेफोरबायदि साजाखौ दिनैबो लानो गोनां बाध्य जानानै फैदों जोंनि गोबां बर' फिसाफोरा। आरो प्रमद बर' बिथाङा मा बुंबावो? बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बिटिआरआनो मा मुङानो बेसेबांबा गिदिरखानो। बे बिटिआर मुंखौ मोननो थाखाय जोंनि बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा सोमावसारदोंमोन नामा? सोमावसारदोंमोन प्रमद बर'? बे बिटिआरनि मुङानो बेसेबांबा गेदेरखा होनना बुंदों नोङो। बे बिटिआर मुंखौ मोननो थाखाय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा सोमावसारदोंमोन नामा? बे बिटिआर मुंखौ मोननो थाखाय बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै हारिनि थाखाय बावसोमलांदोंमोन नामा? एसेबां थार्ड क्लास लेभेलनि बाथ्राफोरखौ बुंनानै बुहुमनि बर' फिसाफोरखौ नोंसोरो गावबा गाव बेनिफिटनि थाखाय दिनै थगाय थसि बुरखायनो नोंसोरो नाजाबाय थायो। लासिं सिं, जोबोद लासिं सिं। दिनै प्रमद बर' बिथाङा सिबिनां बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गोथार आइडिय'लजि, गोथार फिलसफिनि बिखायाव गसंनानै गणतान्त्रिक लामानि बर' हारिनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामनो मोनदोंमोन। आरो बै गोथार बिखायाव गसंनानै बुहुमनि रायजो राजाफोरनि सिगाङाव, बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव बेसेबांबा हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ लाखिबोदोंमोन। नंगौ, फोथायदों, मोजांनि बाथ्रा। जोंबो मोजां मोनदों, जोंबो सापर्ट होदों प्रमद बर' बिथांखौ। नाथाय प्रमद बर' बिथाङा दि गोथाङै गोथां बे गोथार बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ गावनि सिट पावारनि थाखाय, गावनि पकेट मानिनि थाखाय थगायगोन, बेखौ बुहुमनि साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबायमोनहा सानाखैमोन। मिथिबाय? नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दिनै थगायबाय। बुहुमनि साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबाय बर' रायजो राजाफ्रा दिनै सेपारेटिस्ट बड'लेण्डखौ लानानै सोमावसारनायाव मेंदोंमोन नामा? मेङाखैमोन।
दिनै गावसोरनि मावनांगौ खामानिखौ दोनथ'नानै दिनै फोथाराव हालौनायखौ दोनथ'लायनानै दिनै बोथिसे ओंखामखौ जायालासिनो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामग्रा बर' फिसाफोर दङ दिनै पुलिस आर्मिजों बेसेबां बुग्लि जादों दिनै पुलिस आर्मिजों जोंनि बर' बिमा माहारिनि बर' बिमाफ्रा बेसे बुग्लि जादों बेफोरबायदि गोथां जारिमिनखौ दिनै मिनिंलेस खालामदों प्रमद बर' बिथाङा गावनि मोनथायखौ मोननो थाखायनो मुंखौ लानानै जों सोमावसारदोंमोन प्रमद बर' बिटिआर मुङानि बेसेबां गेदेरखानो आरो बे नर्थ इस्टआव मोन बेसेबांबा स्टेटखौ लानानै मोनसे रिजननो जोंना माने स्पेशली बिटिआरआ गावनो हारसिं मोनसे रिजननो जाथावथारि बाथ्राखौ बुंनानै माने जोंनि सिगाङाव बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ माने जाम्बा जाम्बि खालामनायनि बाथ्रा दिनै प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्राखौ फिननाय हो आरो दिपेन बर' बिथांमोना मोनसे बाथ्राखौ फिननाय हो जे बिटिआरआ गभर्नमेन्ट नामा बेखौ फिननाय हो आरो बिटिआरआ मा बेखौ फिननाय हो रायजो राजानि सिगाङाव क्लियारिफिकेसन हो बे बिटिआर गभर्नमेन्ट होननानै पलिटिक्स खालामनानै थगाय थसि खालामनो दाना जा नाथाय साननो गोनां आरो बुंनो गोनां बाथ्राया जाहैबाय मा जोंनि बर' हारिनि इयुन जेनेरेशना आपकामिं इयुन जेनेरेशना दिनै प्रमद बर' बिथांमोन बायदिनि आइडियोल'जि आरो फिल'सफिखौ फल' खालामनानै जुदि आगान सुरनांगौ जुदि जानानै फैयोब्ला अब्ला बैफोर इयुन जेनेरेशनाबो प्रमद बर' बिथांमोन बायदिनि आखुखौ दिनै लागोन प्रमद बर' बिथांनिसिम मोनसे सोंथिया जेब्लायबो गोथां जानानै थागोन आरो बे सोंथिनि फिननायखौ दिनै नङा गाबोन नङा प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव फिननाय होनांगोन जाय गोथार आइडियोल'जि फिल'सफिनि बिखायाव गसंनानै प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंबोदोंमोन बाथ्राफोरनि समायखिरा लाबोदोंमोन बैफोर बाथ्रा बुंबोनाय बाथ्राफोरनि समायखिराफोरखौ दिनै प्रमद बर' बिथाङा मा जाहोननि थाखाय बेनि आन्दोनि गुबै जाहोना मा जोंथ' मिथिला नाथाय मा जाहोननि थाखाय मा बेनिफिट्सनि थाखाय दिनै प्रमद बर' बिथाङा थेर बेथेर खालामखो दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि लाखिनाय गावनि बुंबोनाय समायखिराफोरखौ दिनै थेर बेथेर खालामनानै जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै बिटिसिनि सिएमनि सेराव खावब्लाब्ला जिरायगासिनो दङ साननानै नाय आरो बे हारि सिबिसुला प्रमद बर' बिथाङा दिनै जोंनि बर' हारिनि सुथुर बै गुबुन हारिनि आफादनि सिङाव थानानै बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ बे जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो थाखायनो सिट पावारखौ मोननो थाखायनो दिनै हाखु दाखु खालामनानै बिटिसिआव दायो सिएमनि सेराव जिरायगासिनो दङ जेराव बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों प्रमद बर' बायदि लेखा गोरों ब्रेननि लिडारफोरा दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों मोनबोखानाय लाबोखानाय माखासे संबिधानिक पावारफोरखौ दिनै खोमाबोदों बा फानबोदों दिनै प्रमद बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनायनि मुङै बेसेबांबा गेदेर बान्था मोनदों बे बान्थायानो जाहैबाय बिटिसिनि सिएमनि चेयार प्रमद बर' बिथाङा मालाबाबो गावनि पार्सनेल टेलेन्टजों गावनि पार्सनेल पलिटिकेल केरियारजों जोंनि बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै देरहासार जानानै बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनो हानाय बिहा गोहो गैया जेराव जागायजेननाय समाव जाय थांखि जाय मिशन लानानै प्रमद बर' बिथांमोना गुबुन हारिजों लोगो जानानै मोनसे मिशन खालामदोंमोन बिटिआर एग्रिमेन्टनि दोहौजों बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव मोनसे दोहौ खालामनानै रायजो राजाफोरखौ माने थगाय थसि माने मोनसे मा ओरैबायदि हाइ लेभेलनि मोनसे दोहौ लाबोदोंमोन नाथाय बे दोहौआव बिसिना मिशन फेल जादों नाथाय दिनै जागायजेननाय प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल केरियार दिनै अनलि जिनैटाल' देरहादों जिनैटा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जागायजेननायावनो अब्ला बिनि आपकामिं फैबाय थानाय पलिटिकेल केरियारा मा जानो थांगासिनो दङ जेराव दिनै प्रमद बर' बिथाङा जागायजेननायावनो मालायनि आखायाव हमथानानै मालायनि दालायाव हमथानानै दिनै गावनि न'खरनि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनो गोनां बाध्य जानानै फैदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै हारिखौ जों बासायनांगोन हारि बासायनांगौनि थांखिया खामानिया गासैबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि दायित्व बेखायनो सानै हयै जोङो पलिटिकेल लिडार बा लिडारफोरखौ जोङो सायख'नांगोन बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोर साग्रिद जा हारिखौ रैखाथि होनाया बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि आखायाव दायित्व दङ बेखायनो बे दायित्वखौ सिरियास लानानै जेब्लाबो आगान सुरलांबाय थाबानो जाबाय आं बेखिनि बाथ्राखौ बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनसिम आं खावलायहरनाय जाबाय खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि